मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, माने खौरांगिरिनि गेजेराव पुलिसनि गेजेराव मोनसे लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादों। मानोना मैया चिरां जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे जौगाथायनि खामानि बेखेवफैदों। बे समाव जोंनि गागि खौरांगिरि बङाइगावनि डिवाइ 665नि बिउर' गागि खौरांगिरि बिथाङा चिफ मिनिस्टारनि सेराव कुइसन सोंनो थांनाय गेजेराव पुलिस बिफाना बेखौ लाखिदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों माबाफोर कुइसन दं नामा होननानै बिथाङा सोंथि खालामदों, नाथाय गागि खौरांगिरिखौ थांहोआखै। बियो डिप्रमनि मोनसे कार्ड देखायदों, गभर्नमेन्ट कार्ड, बेखौ देखायसेयाव बिथांखौ देखाय। बे मोनसे खोब लाजि फोनांनाय जादों। आरो दिनैनि दिनाव नैबे चिरां जिल्लानि खुंथायावनो 2.0 माने अरुणदय आसनि राननाय हाबाफारि, बे समाव भिआइपि मोनसे नेम खान्थि बाहायदों। बे भिआइपि नेम खान्थि बाहायनाया रिपर्टारफोरखौ थांनो होआखै, माखासेखौ थांनो होदों। बेफोरबायदि माने लाजि फोनांनाय जाथाय जादों। आरो फिन दाख्लै बावैसो बासुगाव बिदिनो मिनिस्टारनि प्रग्राम जादों, बाहाय रिपर्टारफोरनि फोरखौ केमेरा खेबना माखासे उसुबिदा लाजि फोनांनाय मोनसे जाथाय जादों। दा जोङो बे गासै बाथ्राखौ लानानै जोङो मोनसे दुखु मोननाय फोरमायदों आरो बेयो लाजिनांथाव जादों। बेखौ लानानै जे जोङो दिनै चिरां जिल्लानि खौरांगिरिफ्रा जथायै जुथुमनानै मोनसे डिसिसन लादोंदि जेब्लासिम जिल्ला खुंथायनि दैदेनगिरि आरो जिल्लानि पुलिस बिफान आरो लोगोसेनो जनप्रतिनिधिजों जोङो सावरायनानै जुदि डिसिसन मोजां मोनसे डिसिसन फैयाबा जों टटेलि जोंनि बे जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफान आरो माखासे जौगाथाय खामानिफोरखौ जोङो प्रसार खालामा होननानै थांखि लादों।